जोंना सेंग्राफ्रा रावबो थांनो नाङा मानो होनोबा गोजान गोजाननिफ्राय फैदों बिसोरो मानि मोनसे मा खालामदों दा जोंखौ लेंहरनानै मा बेबस्थायै लेंहरनाय जादोंमोन जोंनि सेंग्राफोरखौहाय दा बेखौ बिथांमोननिफ्राय जोङो फिननाय नांगौ आरो साफ्रोमबो गंफ्रोमबो गारिनि थाखाय RSS आ दायथ' लानानै बिथांमोना फैसाखौ हरफिननांगौ आरो बेनि थाखायनो नोंथांमोना रावबो थांनो नाङा गारि भाराखौ मोननांगौ जाय बिथाङा जाय दायथ' लादों जाय सोरनि आखायाव जों बेनिफ्राय दोना रावबो दोरोंनो नाङा आरो फैसाखौ मोनलायनांगौ गारि भारा मानो होनोबा दिनैहाय जोङो गोजान गोजाननिफ्राय फैनाय दङ बे हिसाबै जोङो मोनलांफिननांगौ गोरोबनो नाङा बिथांमोनखौ जों गिनो नाङा जाहाथे नोंथांमोनाल' नियम बायदि जेरै बुख्रुब सुख्रुब बेखौ दा खालाम जाय बिथांमोना दिनैहाय बे RSS खौ दायथ' लानानै दिनै मिटिंखौ लिंदोंमोन बे बिथांमोना गावसिनि दायथ' बायदिहाय जोंनि साफ्रोमबो मानसिफोरनो गंफ्रोमबो गारि भाराखौ हरफिननांगौ बे जोंनि डिमान्ड लेगेल डिमान्ड मानो होनोबा बिथांमोना दिनै गोरोन्थि खालामनानैहाय दिनै जोंखौ मा खालामनो नागिरदों होनना बुङोबा मानि थाखाय दिनै RSS आ जोंखौ बहाय फैनानै मा खालामनो नागिरदों बे हिसाबै नोंथांमोना दिनैहाय बे बुस्थुआव जायगायाव नुनायफोरखौहाय मोनफ्रोमबो मालफोरखौ नोंथांमोनहा जाहाथे दा बुख्रुब जोङो नांगौ जोंनो गारि भाराखौ जों मोनलांफिननांगौ नोंथांमोना जों रायलायनि सियार टेबोल बेन्च बेफोरखौ नोंथांमोना आखाइ दाहो नियम बायदि थांनांगौ जागोन ना यहाँ पे कौन लीडर बनकर आया है RSS की मीटिंग में तो हमको किस लिए बुलाया गया है आप लोगों में से हमको जवाब देना पड़ेगा क्योंकि हमारा लड़का लोग दूर से आया है जैसे सोनितपुर धेमाजी कार्बी का आया हुआ है क्यों बुलाया गया है उनको आप लोग जवाब देना पड़ेगा कौन है यहाँ का RSS का लीडर देना पड़ेगा क्योंकि आप लोग अपने मेहनत करके यहाँ पे आया है जवाब दे दो आप लोगों को जवाब देना पड़ेगा जवाब देगा कि नहीं देगा हम यहाँ सान के बैठे रहेंगे आप लोग जवाब देना पड़ेगा क्यों बुलाया गया है आप लोग यहाँ पे आकर आराम से जवाब देगा हमारे लड़का लोगों को यहाँ पे आएगा शाम में बैठेगा और जवाब देगा नमस्कार हम लोग कोई RSS बीजेपी का आदमी हम लोग नहीं है पहला बात ये हम लोग क्लियर करना चाह रहे हैं हमारा आप लोग थोड़ा हमारा बात सुनिए RSS बीजेपी है ही नहीं आप थोड़ा हमारा बात तो सुन लीजिए आप लोग कम से कम आधा घंटा बात सुन लीजिए क्यों बुलाया आप लोग आधा घंटा प्रोग्राम चलने दीजिए कैसे भी हो हम लोग देना पड़ेगा मीटिंग तो शुरू होने दीजिए मीटिंग तो शुरू करते हैं हम लोग आधा घंटा के लिए मीटिंग तो शुरू कर सकते हैं हम लोग आप लोग थोड़ा सुनिए बैठिए